Hello everyone. नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव दिनै गासैखौबो फिन खेबसे गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाबोबाय लोगोफोर। स' बिनि लोगोफोर आरोना आङो बै समावहाय सिगाङावनो आं मुम्बाइआव जेब्ला थांदोंमोन बे समावहाय आंनाव इउटुब चेनेल गैयामोन नालाय स' बिनि थाखायनो आङो बेफोरबायदि मोजां भिडिअ खेबनानै बा मानानै आं बिदि लाबोनो हायाखैमोन आरोना। अब्लाबो आं एसे ओरैनो दोननोसै होननानै आङो बेखिनि भिडिअखौ एसे दोनलाबायनायखौनो आङो दिनै आपल'ड होनो लुबैबाय आरोना। आङो इयुनाव मेम'रि थाथोंसैखौ सानबाय। थ' बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा एसे एनै सोरबा एसे नायनो लुबैदोंमोन नैबे ताज हटेलफोरखौहाय आरोना नैबेखौ एसे नोंथांमोनहा नायफालांदो। थ' बिनि थाखायनो आङो एसे भिडिअखौ लानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' ओरैनो आङो बेवहाय बारा जेबो बुरजा लाबोथ'नाय नङा ओरैनो एसेल' आरोना जास्ट गेटवे इण्डिया बिनिफ्राय जोङो एलिफेन्टा केभआव थांनो नागिरदोंमोन। एलिफेन्टा केभआव थांनायनि भिडिअखौबो नाथाय आङो माने मायाव दोनखोमोन आङो मोननोबो थाङासै। अब्लाबो आं जाखिनि बेखिनिखौ आङो गेटवे इण्डियानि प्लास एसे आरो लैथोआव खेबनायफोरखौ आं एसे लानानै फैबाय लोगोफोर। नोंथांमोनहा बेखिनिखौनो एसे आंजों नायफालांदो। दे बिदिब्ला एसे आरो लैथो बेरायहैनायखौबो नायफाबावदिनि। थ' बेनो आरोना लैथोआवहाय जोङो जाहाज गिदिरजों थाङासै जास्ट जों फेरि फिसाजोंनो गाखोनानै बेरायदों आरोना लोगोफोर। बेनो नै
सरि लोगोफोर आङो नै दा एलिफेन्टा केभनि माखासे भिडिअफोरखौथ' लाबोनो हायासै नै आंना मेगननि ससमाया सोलायनानै फैबाय आरोना एलिफेन्टा केभ नायनो थांनायाव लामायावथ' बिराद मेला बायदि दङ नालाय माबा फानलाबायनाय थ' आं बेवहाय एसे गोदान ससमा लानानै फैबायानो लोगोफोर ओमफ्राय बै समावथाय एसे माने हाखु दाखु टाइमिङाबो भिडिअ सिडिअ खालामनाय जायासै लोगोफोर नाथाय आङो माने फैफिननानै मोना आङो बे गेटवे इन्डियायावसो लाफैफिनबाय बहा थाखोमोन आंनि केमेराया सोरनावबा थाखो ना माखोमोन आङो एलिफेन्टा केभनिखौ मोनासै आरोना लोगोफोर थ' आङो भिडिअखौ दा बारा गोबाव खालामथ'वासै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअआव आङो माखासे नागिरफिननानै लाबोफिनगोन आरोना थ' दा आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै अब्ला नोंथांमोनखौ फिन खेबसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन